आबुङै आगान होबाय थियेटार आयराखिया। रायजो राजाफोरनो दिन्थिनो थाखाय थियेटार आयराखिया दायो लाबावदों मोनसे हाबाफारि। क'क्राझार सहरनि मैदेर खर'आव थानाय सोरां क्लाबनि न'ब्लाङाव दिनैनिफ्राय 1 दाननि थाखाय रिहार्सेलखौ बेखेवबाय। थियेटार आयराखिनि दिथागिरि पाम्पुलि गयारिनि लिरनाय मनालिसा, रागाखम आरो जोबथेसालिनि मोसा बेफोर मोनथाम नायजाबखौ रायजो राजाफोरनो दिन्थिनो थाखाय थियारि होनना फोरमायदों। बे हाबाफारियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ बाहागो लानानै बेखेवना होयो। बेजों लोगोसेनो इउपिपिएल दोलोनि मिरु आइजो गांखंनि दैदेनगिरि प्रतिभा ब्रह्म, लोगो आफादगिरि बिउटि बसुमतारियाबो बाहागो लादों। आं गोजोननाय फोरमायदों, मानो होनना बुङोब्ला जोंनो हारिमुनि बिथिङाव खामानि मावग्रा बेबायदि माखासे अनुष्ठान बा माखासे आफाद जोंनो नांगौ जायो। आरो बे हिसाबै आयराखि थियेटारा थांनाय बोसोर एबा 2022 मायथाइयाव बिथांमोननि जि थियेटारनि जात्रा बा जागायनाय बेखौ खालामदोंमोन। आरो बे बोसोरावनो बिथांमोना गोबां रायजोनि अनसायनाय मोनदों आरो गोबां फावथाय देखायनानै जोंनि गोबां बर'नि माखासे समाजारि बिथिं बेखौ रायजोनि गेजेराव दिन्थिनो थाखाय बिथांमोना जाफुंसार जादों दिन्थिनायाव। आरो देग्लायबो 2023-24नि थाखाय बिथांमोना रायजोनि गेजेराव ओंखारनो थाखाय एबा नैथि बोसोराव आगान होबाय। बिनि थाखाय बिथांमोना दिनै नैबेहाय क'क्राझारनि मैदेर खर'आव थानाय बे हलाव बिथांमोना रिहार्सेल खालामनो थाखाय मोनसे हल लानाय जाहैदों। आरो बेखौ आंखौ बेखेवनो थाखाय खावलायनायलाय आङो बेखेवना होफैदों। आङो मिजिंथिबाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलनिल' नङा, आसामनि दाब दाब जायगायाव थानाय गासैबो बर' हारिनि सुबुङा बे थियेटारखौ अनसायगोन। मानो होननानै बुङोब्ला बे थियेटाराव बा बे थियेटारनि जि फावथायफोर, थुनफावथायफोर बा ड्रामाफोर, बेयो जोंनि समाजारि बिथिंखौ फोसाबनायनि माखासे आयदा, माखासे रलफ्रा बेवहाय दङ। दा बेखायनो आङो खावलायगोन गासैबो रायजो राजाफ्रा जाहाथे अनसायो आरो बे थियेटारखौ जाहाथे लिङो, आं बेखौनो खावलायो। बेखायनो बिथिङाव सोरखारनि बिथिंनिफ्राय माबाफोर इनिसियेटिभ लागोन नामा? दङ जोंहा सिनेमा आरो थियेटार बे बिफाननिफ्राय बोसोरफ्रोमबो जोंनि थियेटारफोरनो एक्सुवेलि रेजिस्टार्ड जानांगौ थियेटारफ्रा। नैबे आयराखि थियेटार रेजिस्टार्ड जाबाय होननानै आङो मोन्थिदों। रेजिस्टार्ड जानाय थियेटारफोरनो बिटिआर सरकारनिफ्राय सिनेमा आरो थियेटार डिपार्टमेन्टनिफ्राय बिदि रांखान्थि अनसुंथाइ होनाय जायो बोसोरफ्रोमबो। आरोबाव आंनि हारिमु बिफाननिफ्राय साफ्रोमबो जायफ्रा जाखांफुनाय माने फावखुंगुर फावखुंग्रि बिथांमोननोबो एसे रांखान्थि अनसुंथाइ होनाय जायो। बेखौबो जों होदों आरो देग्लायबो होगोन बा होबाय आरो नैबे 2024 मायथाइयावबो जों होगोन। दा बेबायदिनो जोङो जोंनि थियेटारानो होन, सिनेमायानो होन, गुबुन गुबुन आयदाखौ जाहाथे जोङो जौगाहोनो हायो, बेनि थाखाय जोंनि सरकारनिफ्राय रांखान्थि अनसुंथाइखौ होनो थाखाय जोंहा बिदि बिथांखि दंखायो। गोबां आरो गोमोरलांफैनाय बर'नि गेजेराव, दा बेफोरबायदिनो जाहोनखौ मा होननानै सानो सार? बेखौ हमथाना लाखिनायाव बे बेसिसखयै गोबां थियेटार ओंखारनानै गेजेर ससेयावनो गोमालांनायनि गोबां जाहोनफोर थानो हागौ। आरो बेफोर जाहोनफोरनि गेजेराव आङो नुदों दैदेनगिरि बा जायफ्रा बिगोमा, दैदेनगिरि आरो बिगोमा, बेनि गेजेराव माखासे फोथायलायनायनिबो हयथ' अभाब जानो हागौ। आरो बेनिफ्राय दैदेनगिरिफोरनि माखासे दैदेननायनि माखासे रोंगौथि बा गियान, बेबो हयथ' अभाब जानो हागौ। आरो थांनाय समाव जोंनि बर'नि गेजेराव माखासे थियेटारा गोमालांनायनि जाहोना जाबाय जोंनि गेजेराव थासारिया मोजां नङामोन। माखासे सोमावसारनायनि थासारि, बायदिसिना थासारिनि थाखाय रायजो राजाफ्रा गोसो खुसियै, रंजा खुसियै बेबायदि थियेटारफोरखौ नायनो थाखाय गोसो जायामोन। दा बेखायनो रायजो राजाफ्रा नायाब्ला, रायजो राजाफ्रा अनसायाब्ला जिहेथु बेबायदि थियेटारफ्रा थांनानै थाया। दा नैबे समाव आङो मिजिंथिगोन जोंनि गेजेराव जेसेबांखिनि दायो बेबायदि थियेटार ओंखारबाय, मोनफ्रोमबो थियेटारा जाहाथे थांनानै थायो, दैदेनगिरिफ्रा मोजाङै दैदेनो आरो जोंनि रायजो राजाफ्राबो अनसायो। मानो होनब्ला मोनफ्रोमबो थियेटारजों माखासे सेंग्रा सिख्लायाबो लोब्बा जानानै दङ। आरो बे मोनफ्रोमबो थियेटाराव दिन्थिनाय नाटकफ्रा एबा थुनफावथायफ्रा समाजनि मोनसे सावगारिखौ एरखांनो थाखाय नाजायो। दा बिदिजों समाजाबो फोसाबजायो। जानानै फैदों सानै व्यक्तिनि गेजेराव मालाबा लोगोनि गेजेराव गावस्रालायनानै नांज्लायनाय जायोब्ला माखासे मबाइलजों रेकर्डिं खालामना लानाय माखासे सिनफोरखौ, भिजनफोरखौ ससियेल मिडियायाव
आपल'ड खालामनानै बै मानसिखौ लासि फोनांनो थाखाय बा बै मानसिखौ गाहायाव खोख्लैनो थाखाय नाजानायखौ हयथ' साननो हागौ। नाथाय बेबायदि ससियेल मिडियाखौ बाहायोब्ला गावजों लोगोसे हारि ओनसोल समाजा लासिंसिं जायो। दा बेखायनो आं खावलायगोन जोंनि जिफोर जाखांफुनाय सेंग्रा सिख्ला फरायसुला फरायसुलि ससियेल मिडियानिफ्रायथ' जों गोजानाव थानो हाया, ससियेल मिडियाखौ बाहायालासिनोबोथ' जों थाया। ओंखायनो ससियेल मिडियाखौ बाहायनायनि बेलायाव सांग्रां जायो आरो माखासे जायफोरखौ समाजा बेरेखा होननानै बुङो, जायफोरखौ समाजा गनाया, बेबायदि राव बेबायदि सिनफोरखौ बेबायदि रेकर्डिं खालामनायफोरखौ जाहाथे ससियेल मिडियायाव होलाबाया आं खावलायगोन। ससियेल मिडियानि गेजेरजों जोंहा बर' हारिया गोबां फोसावनो गोनां दङ। हारिमुनि बिथिं जोंनि गेजेराव गोबां मोजां मोजां जाखांफुनाय बा जाफुंसार आबादारि दङ। बिथांमोनखौ इन्टारभिउ लानानै ससियेल मिडियायाव होनो हायो। माखासे गोरों गियानि फरायसुला फरायसुलिफोर दङ, बिसोरनि साक्सेस हिस्ट'रिखौ लानानै ससियेल मिडियायाव आपल'ड खालामनो हायो। जोंनि माखासे जिफोर कालचारनि एलिमेन्ट्सफोर, माखासे आयदाफोर, बेफोरखौ जों ससियेल मिडियायाव होनो हायो। गेलेगिरि गोबांफोर दङ, बे गेलेगिरिफोरखौ जोङो रेकर्डिं खालामना ससियेल मिडियायाव होनो हायो। दा ससियेल मिडियाजोंबो जोङो गोबां लाख लाख खामायनायखौ जों नुयो इउटुबनि गेजेरजों। दा बेखायनो बेफोर बिथिंखौसो जोङो सोलोंनांगौ। गाज्रि बिथिंखौ जोङो सोलोङोब्ला गावजों लोगोसे समाजा जोबस्रांलाङो। आं बेखायनो लाइमोन समाजखौ आं खावलायगोन ससियेल मिडियाखौ मोजाङै जाहाथे हेन्डेल खालामो। जों थांनाय बोसोराव जिबायदि जों रायजोफोरनिफ्राय अननाय मोनदों, निस्सय जों बे बोसोरावबो बेबायदिनो अननाय आरो अनसायनायखौ जों मोनगोन आसा दङ। आरो दिनैहाय जोंना आयराखि थियेटारा अपेनिं जाबाय, गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनदों। आरो गेदेर गोलाव सारमोनहा फैनानै थांबाय आरो फैबावगोन दा अर्गेनाइजार सानैबो दङ, सेक्रेटारि साराबो। खिन्थु नायनोसै माबायदि सौसिलांनो हायो। खस्थ'आथ' दङ, खस्थ'जों लोगोसे सौसिलांनांगोन। आरो खस्थ' होननानै मानसिफ्राथ' रावबो ओरैनो थासोमबाथ' देरहासार जाया। नोंगौ, खस्थ'खौ जोङो सहायनांगोन। खस्थ'नि फिथाइया गोदै होननायखौ जोंबो खोनादों, बाट नायलांसै। थांनाय बोसोराव जों जेरैबायदि मोजाङै मोजां खामानि मावलांनो हादों, निस्सय जोंबो बे बोसोराव आरो फिन बिदिनो मोजां मोजां खामानि मावलांगोन। देग्लाय मा मा सल'खौ लाना फैगोन रायजो राजाफोरनि थाखाय? देग्लायनि सल'आ जाहैबाय आंनो नायजाबा देग्लायनिया। आं लिरनाय मनालिसा आंनिया, आरो जोंना नरेस्वर केरकेटारि सारनिया जाहैबाय राग माने रागा, खं आरो ओमफ्राय जोंना हालां सालबारिनि बिथाङा, बिनिनो लिरनाय जोबथेसालिनि मोसा। बे मोनथाम नायजाबखौ लानानै जों देग्लाय ओंखारगोन। बोसोरसे आबुं बारलांबाय, बेनि एक्सपिरियेन्सखौ माबायदि मोनदों? एक्सपिरियेन्सआथ' बुहुद खस्थ' जारला, नाथाय बे खस्थ' जारलाखौ जोङो सौसिनानै दिनै बिसिम आरो स्टेन्ड जाफिननो हादों। आरो जों माने बर' हारियाव थियेटारखौ एसे खम मानसिफोरा अनसायो। दा मानसिफ्रा होनो माने गुबुन थियेटारफोर बायदि, एसामिस थियेटार बायदि माने एसे गेदेर जानांगौ, मोजां जानांगौ, बे बुस्थुखौ लुगैयो। आरो आं नाजागोन। आरो जेब्लानासिम बर' हारिया थाबाय थागोन, जोंनि आयराखि थियेटारा बिदिनो थाबाय थागोन। बेसेबांखिनि मानसिफोरा बे आयराखि थियेटाराव खामानि मावना दङ दिनै? दा 41 दा 41 दङ जोङो बयबो। आरो दाथ' दैज्लां बोथोरबो, माइ गायनाय बोथोरबो। दा गथ'फोरा, फंबायफोरा बुंहरदों आरो जेनेबा माइखौ एसे गायखांनानै थांगोन आब' बिदि बुंहरनायलाय फैबावगोन। टटेलि जोंनाव 80 बा 70 बिदि मानसिफोर जायो आरो टटेल 70-80। नोंथांमोननि गिबि प्रग्रामा मालानिफ्राय जागायगोन बायदि रायजोनि सिगाङाव दिन्थिफुंगोन? जोङो बेखौथ' जोङो फार्स्ट पेन्डेलखौ बबाव लागोन बेखौ खिथाथ'नो हाया दा। खिन्थु एग्रिमेन्टआ जागासिनो दं आरो लासै लासैनो थांगासिनो दं। आरो नैबे रिहार्सेलखौ बेसेबांखिनिसिम दिनसिम जोङो 1.5 माह लागोन। आगष्टनि 20आव जों फोजोबहैगोन। फावखुंगुर हिसाबै सोर बाहागो लागोन? देग्लायनि जोंना एक्टर एक्ट्रिसफोरा जाहैबाय निजोम दैमारि, आरो एक्ट्रिसा निरिबिलि, आरो आंबो थाखाबाय, आरो जुरि बर', ओमफ्राय प्रेमिका। बिसोरो गथ'फोरा खामानियाव नाटकआव इनभल्भ जागोन आरो बिसोर बांसिन। गुबै स्ट'रिफ्रा मानि सायाव बेस्ट खालामनाय होनना सानो? समाजारि बा रमान्टिक? समाजारियानो होनजाबाय, रमान्टिकआबो दङ।
रमान्टिक प्लास समाजारि मोननैबो दङ मेसेज थागोन आरो जोंनियाव ओमफ्राय बेखौ नोंथांमोना जेला जोंनि रिहार्साल जागोन नायफैबा निस्सय नुगोन एसे डिफरेन्ट जागोन ओमफ्राय साननाया एसे आं मानसिफ्रा बयबो सोलायजानो लुगैदों जेला सोलायनानै एसे देखायगोन आरो दा रिहार्सालावसो मिन्थिसिगोन दाथ' खिथाजोब्बा मानसिफ्रा आसरित सानगोन ना बेनिफ्राय माबायदि हेफाजाब मोनदों नोंथांमोनाथ' बोसोरसे सालायबोबाय माबायदि बेनोथ' दा बाथ्राया सरकारा आंखौ माब्ला नाहरगोन आंबो सिन्था जाबाय थादों रायज्लायनायाव रायज्लायबाय थादों प्रसेस जाबाय थादों निस्सय सारमोना मोजाङैनो जोंजों इनभल्भआव दं टाचाव दं रायज्लायो नाथाय निस्सय बिसोरबो टाइम दिरुननो हायाखै हेफाजाबथ' खालामगोन आरो जोंजों लोगोसे दा सार दावबायसामोन दं आरो मेडाम बिउटि आरो जोंना प्रमद सारा टाइम होनो हाथ'वाखै निस्सय माब्लाबानि समाव टाइम मोनबा साराबो नायफैगोन आरो लोगोसे बिस्वजित साराबो जोंखौ हेफाजाब खालामदों आरो सोर मुसाहारि सार बेबो सालबारिनि सारा जोंखौ हेल्प खालामदों दा बेफोर आरो जोंनि क'क्राझारनिनो चेयारमेन प्रतिभा मेडाम बिथांमोना जोंखौ हेल्प खालायदों आरो बिथांमोनखौ लानानै आङो थियाटारखौ माने मोजाङैनो दिन्थिलांगोन मानो होनबा बदनामा गेदेमाफोरखौ लानानै गोबां मानसिफ्रा सानो बहुद फैसा थाखा मोन्दों बे नङा खिन्थु सारमोना मोजां जोंनो बोसोन होदों माने जोंखौ बोरै दैदेनलांनांगौ बेखौ जोंखौ फोरोंदों दा बिथांमोन सारमोननि दैदेनलांनायाव जोंबो मोजां दावगालांनो आगान सुरलांनो जोंबो नाजागोन दुलाराय रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन दुलाराय रायजो राजाफोरखौ आं बेखौनो खावलायो आयराखि थियाटारा देग्लाय इउनिक जागोन आलदा जागोन डिफारेन्ट नुगोन थांनाय बोसोरनिफ्राय साबसिन नुगोन थांनाय बोसोराव आंखौ बहुत इनसाल्ट खालामदों बबेबा जायगायाव मानो होनबा आंना बहुत बुस्थुफोरा इन्सट्रुमेन्टफ्रा एसे खममोन बेनि थाखाय आंखौ इनसाल्टबो खालामदों देग्लाय जेसे हायो हाजोबनायाथ' बे एसे हाजोबखाया बाट जिखिनि आं लानो हायो लागोन दिन्थिगोन खिन्थु एसे आलदा दिन्थिगोन आरो माने बर' हारिखौ आंबो जौगाहोनाय थांखिया दं आंनावबो दं बर'नि थैया आंनावबो दं बेखायनो आङो कालचारखौ जिहेतु आं उन्दैनिफ्राय कालचाराव आं जरित्र दं कालचारखौ आं मोजां मोनो मोसानाय मुसुरनाय एक्टिं आं बेफोरखौ जोबोद मोजां मोनो दा बेनि थाखायनो जोङो दिनैसिम बेहाय गसंनो हानानै दं आरो फैखोहाय आरो मोनसे खावलायबावनाय रायजो राजाफोरखौ दा गथ'फोर देरफुनाय थियाटारखौ नायफैयो खिन्थु भाषाफोरखौ बहुद गाज्रि होनो सोरबा दा बेफोराव गोबां गेदेर गोलाव फैनानै नायफायो बिबौ जानाय बिबै जानाय जेनेबा आइ आफा सोरबा गोबां नायफैयो दिनै आंनि बिमा बिफाल' नङा बयनिबो बिमा बिफा दिनै फैगोन बोराय बुरै जोंनि देरसिन मानसिफोर नायफैयो खाथियावनो साखाथियावनो जिरायनानै थियाटार नायगोन बे समाव गथ'फोरा सोरबा किसुमान गथ'फ्रा जाय फाल्तु गथ' आरोना माने गाज्रि कमेन्ट हरो दा बेफोरबायदि कमेन्टखौ एसे बन्द' खालाम आरो जायफोर माने फेमिलियाबो बेकग्राउन्ड गाज्रि माबायो आरोना बेनि थाखायनो थासारियाबो लेथ्रा जायो गाज्रि जायो बेखायनो भाषाफोरखौ नायफैयोबा भाषाफोरखौ एसे मोजाङै बुं आंना बेनो खावलायनाय ओरैनो जेबो माबा गैया आं बहुद मोजां मोनो रायजोफोरखौ दुलाराय बर' हारिफोरखौ नाथाय बेनो प्रब्लेमा जोंनि बर'आव बेनो मोनसे गाज्रि दङ कि गथ'फ्रा एसे लेथ्रा भाषा बुङो भाषाफोरखौ जाहाथे बिदि दाबुं आरो जाहाथे खोनासंथावै बिदि भाषाफोरखौ दाबुं बेनो आंनि खावलायनाय रायजो राजाफोरखौ सोलोंथाइ बोसोर 2023-24नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजाव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन 12 थाखो उथ्रिसारनाय फरायसाफोरा बेचलर अफ फाइन आर्ट्स बेचलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन बे सरकारि कलेजाव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादायै हस्टेलनि खाबुबो दं गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजाव गोदानै मुं थिसननोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 93654912557 आव थोंजों सुलाद लानो हागोन